गावहा थगायलायबावो गोसो थोनाय दंखाथारो आजिखालि बयनाबो थाखाथारो गोसो थोनाया थगायहरनाङा ना धोत आंनि जाम्बि सना गोसो थोनाय गैयाखौनो बुंबायना आङो नोंनि कसम जालायना बुंबावदोंसो आङो गावहा बुजिथारा सिंगेल ना सिंगेल थारले आङो एसेबो फोथाया नामालै सना आंखौलाय माथो थिक आजिखालिनि सेंग्राफोरजोंलाय बाइक गोनां गोजा रिम्बा आजिखालिनि सेंग्राफोरा सिख्लाफोर लायै दैथिङै आड्डा मारियो हाबाबले सना आं बेबादि नंथाराना आयौ बेबादि सानथारनाङालै आंखौ फोथायना आंनियाव खालि दङ बाजाराव आलु बस्था नारनानै फानैनो थाखाय साइकेल गंसेल दं साइकेल बोराय गंसेल ए नंगौ नामा साइकेल बोराय जायोहाय दे होमबालाय बेजोंबो गलिदों आसोला बेबादिनो गलि होनांगौलै गोदै एसे फुस्लायलांबाय थानांगौ सिख्लाफोरखौ हा दालाय बहाथो दङ सनायालाय ए आङो न'नि हायावनो गानानै दं आङो धोर फाग्लि मोजां रायलायबा माबा गेद्दा खेंसालिजोंसो रायलायो दे जाबाय दे जेबो नङा दे ओमफ्राय नोंसिनिथिं लाइन दंना गैयामोनलाय कारेन्ट दंना गैयामोनलाय ए जाबावबाय माबा सोंनांगौ माबा सोंबावबाय जोंनियाथ' हादानसो थगायबावाबो जाबावला फंसे खोथाजोंनो फुस्लायबावनोसां दङलै सना दङ बेफोरखौलाय मा सिन्था खालामदों हा बेफोरखौ मा सिन्था खालामदोंलै सना जोंना सरखार गोदान जाबाय नै दाख्लै बोसोरबायानो जालायलांबाय कारेन्ट फैनानै ब्लाव सुब्लावनाया फांखानि टिभिनि मटरनि दै मटरनि जेबो टेनसनानो गैया दायो आराम फ्रिखा जाबाय दे होमबाथ' जोबोद मोजाङानो बेफोरबायदि गैयाबा हले आं थांनाय नङाहाय नोंसोरनि जायगाथिंजाय आया बेथो माबायदि सिख्लालै बेलाय आयौ साबसिननिफ्राय हामसिन नागिरगासिनो दं बे सयथिबो गासैबो दंजोबोलै सना नों टेनसनखौनो लानाङा बेफोर दंजोबो गासैबो फेसिलिटिया ओमफ्राय एक्सेप्टल' खालामदोब्रा खनसेनो एक्सेप्ट खालामदो बेफोर उनाव जाजोबगोन गासिबो एक्सेप्टखौ दा खालामसिगोन खोमा एसे 1 मिनिटसोनि उनावहा आंहा गोबां खोथा सोंबावनांगौ दङहाय ए माबादि सिख्लालै बेलाय माथा फाग्लिसो नामालै बेलाय गलिसो खोमा दे सोंना लाखा खिन्थु आंनि खोथाया हले गासिबो रोखाखा देनां बोरैबा फैफ्लांनानै माथो जेबो गैया होनना बुङोब्ला बे नोंनिसो गोरोन्थि जागोन दे आं हले बुंखायो अरजाया दे जेबो बेफोरखौ आं जेबो बाजाथ'ला दायो थेवब्लाबो एक्सेप्टखौ खालामथारदोलै दानो खालामथारदो फंसेल' खोथा बुंनायावनो स्रां जोबथारो आयौ बेखौनो बासोबाय आरोना गावहा देहाय दे एक्सेप्ट खालामथारबाय आङो दे जाबाय दे सना बरिया ओइ ओमफ्राय मोनसे खोथाखौसो सोंनो बावदों आं नोंनियाव ओमफ्राय नोंसिनिथिंजाय माइ गायग्रा दुब्लियावथ' बेलाव दङलै ना आं बेलाव गियोहाय बेलाव दङबाथाय आं बेलाव गिखायो आं माइखौनो गायनो हास्रानाय नंखाया सयथिबो आया मा जातनि सिख्लालै बेलाय टाउननिसो जाखो ना गामियारिनिसो जाखोलै बेलाय हे मानसियालाय नंगौना नङालै बेलाय हे हाबाबलै सना आजिखालिलाय माथो ट्रेक्टरजोंसो हालेवजोबखायो आरो माइ गायग्रा मेसिनजोंसो गायजोबखायो नोंलाय माखौ सिन्था खालामदोंब्ला सनाया बेलाव बायोब्ला आं बेलावखौ बोखाना होगोन ना सना बेबोथ' मोनसे अननाय ना दे सना दोनथ'बाय आङो दे अके बाय ओइ बा ओंखाम उखैबाय होनदों कलेजाव थांनांगौ कलेजाव ओरैबा एगजामा खाथिथारसै नों मा बुजिथारलालै आयु मा जाखो फनल' रायलायोलै नोङो संगोन दासो साराय बङालिसो जादों माथो माखौलाय एफा सिदा खालामबाय थादों एगजाम खाथि जादों माथो फरायानो नोंलाय पाबजिसो गावलाबाय थायो चाइना बर्डाराव आंनि फन रायलायनायखौसो बुंलायबावदों आसोला ओइ तु एक कटा थोरसि लथा सुइस थ' ओंखाम उखै सोबाय उदैया ख्रेब मोनसोबाय ओमफ्राय माबायाबो बिबुआबो सिथाबां मोनजोब्बाय आंनिया ओंखाम उखैनानैनो ओमफ्राय नोंना मा बेबहार बेलाय मा फायखानायावलाय गोबाव खिनाय मा खालामो नोंलाय बेयावलाय आं दहायनो खिनो ओंखारनानै दङ फन रायलायनानैसो आं एसे बावगारबावबाय एकदम खिगुलायलांसैसोमोन आङो मा खालामला बायनांगौ जाखो खिबाय आरोलै मैया दाख्लैफोर जि बानलु गोसा जानानै उदै गाज्रि जाना दं आंहा बेखौ बुजियाखै गावहा एसे बुजिथारालै बुजिया जायो नामा ब्रा मोसौ गियान नंलाथ' आंबो बुजिनो
दे जाबाय खोथाया बांद्रायबाय सार गनायदो बे आं खिनाय जानायाव फैनो हायैखायनो एसे जारला जाना दंमोन सार बे एबसेन्टखौ मोजां खालामना फिनदो सार एबसेन्ट जानायखौ सुवाद बेबादि लिरो नामा आर'ज बिलाइखौनो हा आंखौ गोसो थोनायसो लिरनाय जादों माथो बेलाय बै गोसो थोनाय लाइजामसो जादों माथो नोंनि आर'ज बिलाइयाना बेबादि जायो आं बिदिखौ गनायनो हाया नोङो लिरनानै होफैफिन आंनो धै साराबो गनायमारा होमबा गनायमारा सार ओहो आं बेबादिखौ गनायनो हाया आं बुंदोंना आं गनायनो हाया साराबो गनायमारा होमबा आं सारखौ एफा मोजां खुगाजों बुंबावबाय सारा गनायमारथारला होमबा महात्मा गान्धी नांगौ सार महात्मा गान्धी ओइ स्वाद आरो मा महात्मा गान्धीनि खोथाबाव हा बेबादिखौ आं सुकुला खावालि बादि फेट बक्सबाय थानो नांला नों बेनिफ्राय आउट गेट आउट होनदों आं नोंखौ गेट आउट ए मा नांला बुंसा होखारला बायखोलाय आंखौलाय ए साला फैसा होनानैसो मोननाय नामालै बेलाय मास्टारालाय ओइ बुरबक बे अफिस प्रिन्सिपाल सारनि अफिससो बियो मा बुजिया नामा नोंलाय हा मा बुजिया सोर सैमा खिथुनिफ्राय जोनोम मोननाय नोंलाय हाब सार नों आंखौ सैमानिफ्रायसो जोनोम मोननाय होनबावबाय नोंखौ बाथुलजों गावगोन आं नोंनाथ' थांग्रा लामाया जोंनिथिंसो थांखानांगौ जमनानैसो गावगोन आं बाथुलजों फेट बक्सिबाय थाना नोङो नोम्फानाव फैसा बिनाय बायदि मोनदों नामा नोङो हा आरो मा खोथा बेलाय अब्लाथ' गावहा प्रिन्सिपाल सार नङा प्रिन्सिपाल सारनि अफिससो बियो सार होमबाथ' नोङो प्रिन्सिपाल सारा नङा बे प्रिन्सिपाल सारनि अफिससो बेयावलाय नों बोरै जिरायनो मोनखो बिनि गाज्रियावलाय नों बोरै जिरायनो मोनखो फालाय नोंहाबोथ' मोनामोन ना सार आरे बा रागा फोजोंबाय दा थासै नों आंखौ नोंखौ दा बाथोन सिफ्लेगोन आं आलुखौ मेनानै बाथोन सिफ्लेनाय बायदि नाय नों सार दमदोंबासो दमानो गैजा नङा सार ओइ नों दासिमबो ओंखारलांनो गोसो गैयाना गेट आउट नोंखौ दा माबासो लेंहरसै आं दा सिकिउरिटि गार्डखौ बाद होलै बेफोरखौ आं गावनि बिमा बिफाखौनो गिया आरो मास्टार सिकिउरिटि गार्ड बेफोरलाय आंनि आफाखौसो थाखोमायो खोमोन जानानैसो दा आं सिखारनांगौबा दिगदारसो जासिगोन नों आंजों दे थांसै दे सार थांसै दे बेयावनो खावबो गज'नानै थाबाय था नोङो बे मास्टार साख्रिया साख्रि नङा सियारावनो खावबो बस'सोनानै खास्रा खामलायबाय था दाथ' गरम बोथोरबो जाबो थानो साला बेथो ओइ र' थाथ'लाय र' ओइ साहा फुदुंदों बैयाव साहा लोंनोबा र' माबायदि असैब गथ'लै बेलाय गाबोन स्कुलावल' फैदोंसै नोङो नोंखौ बेदलाबोसिगोन आं मानसिफोरनि गेजेरावनो नों मास्टार खदाल मास्टार मा बुंबावनोलै आयौ दाबादिनि खुदिया गथ'फोर आयौ बुजायबाबो बिदिनोसै मा बुंबावनो आं मालाय ओइ हरला नों आंनो सिख्ला बानायना होननाया बोरो बानायना होद' जल्दि लुबैथारबाय होनबा जायो नामाब्रा मानसियाबो फैदोंना फैयाखै बिबा र' एसे नायथिंलाबायनि आङो ए फैदोंथ' माथो ओइलाय लास्टावनो दं दाय नै लाहर फैबाथ' जोबोद मोजां जादोंलै होनबाथ' बरिया ओइ माथो मोजांलै सिख्लाया ओइनि गुफुर गावदांदांखा आसोल नोंजों समायखायो बायदि मोनबाय आङो समायखायोलै लाजायोब्रा लाबानो लाजायो बाथ्रायावथ' बिदि बुंनो हाबायलै लाबानो लाजायो खिन्थु बेबा सिंगेल ना बुकिंखा ना गोसोथोनाय दंखायो होनबाथ' सेसखासै आं प्रप'ज मारिनांगौबा आरो बेबायदि गोसोथोनाय दं होननांगौबाथ' आं थैखाबायलै लेवरा फिथेना थैखानानै स्रा थैलाबायो नामाब्रा सासे सिख्लानि थाखाय लेवरा फिथेना थैनांगौबा नों थालिर गायजाबायलै सयथिबो फु सुनिबानि बेबादि दाबुंब्रा थोद सेंग्रा बैसोआव बेबादि जायो नामा ओइ हामथारलालै आङो नों एसे बानायना होथारदोलै आंनो मिस्थि थेमासि जाहोथारनोसै है बालाय लाङोलै आङो दा बोरैबा खावलाय फारनैथिंबो पास नाम्बार बुना सिथाम बुनांगौ मा जानांगौ आंहा मानसि रायजो राजाफोरनि सिगाङाव आं लासिं जानांगौ नामा दे होमबालाय नों हायाबालाय हायासै आं बिखौ लासैनो सानफ्रामबो फल' खालामबाय थागोन आं बिखौ बिनि मोखांथिं नाहर मेगन मेख्रेब लासै फुस्लायनानै नाम्बार बिना लानोसैब्रा बिदि नङाबा जालालै आजिखालि ओमफ्राय बे दा कलेज टाइम गखांबाथाय एसे थाबायनानै आं प्रप'ज मारिनोसै एसे ओइ नोंनि गोसोलै बेफोरो आं बेखौ जेबो बुजिलालै आं मिथिला दे गावहा जागनायखाय बेथो नोंनिया गैलाल' जाथोंना आंखौल' लोगोला नोंखौ थैनोबो फाथ्थालाय आं